खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडियोआव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। एबसुआ 8 मेनि धरनाखौ बोखांनानै लाफिनबाय। बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरनि जेंना सुस्रांनांगौनि थाखाय 29 मे खालि सुबुं खुद्रिसारगोन। करीमगंज पुलिसा 4 कौटि रां बेसेननि हेर'इनजों लोगोसे सासे पेडलार हमदों। बाक्सायाव 6 सान सिगांनिफ्रायनो गोमानानै थानाय उन्दैसानि सह बोखांदों। तेजपुराव खामानि मावग्रा लाइमोना बिगोमाखौ बुथारदों। बाक्सायाव गिबि मन्थ्रि फाक्का लामा लुफुंनाय आसनिनि 4 लामा अन्थाइ खाम्फा गायसनदों। मणिपुरनि थासारिया गाज्रिसिन महर लादों। 100निबो बांसिन न' बां सावजादों। फालसिगुरि गणेश फुजा फोथाराव खुंगा 22थि रंजालि बैसागु बिदाय फोरबो। जम्मु काश्मीराव आर्मी आरो तिउरियानि गेजेराव इनकाउन्टार, 2 जवाननि जिउ खहा आरो 4 जोखोम। पुनेयाव DRDOनि सासे अफिसारा ATSजों हमजादों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। एबसुआ फैगौ 8 मे खालिनि धरना हाबाफारिखौ बोखांनानै लाफिनबाय। क'क्राझार बागानसालियाव थानाय एबसुनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव आफादगिरि दिपेन बर'आ दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फैगौ 8 मेनि धरना हाबाफारिखौ बोखांनानै लाफिनबाय होननानै फोसावदों। खौरांगिरि मेल खुंनायाव दिपेन बर'खौ मदद खालामदों लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, गाहाय नेहाथारि खनीन्द्र बसुमतारी आरो मिरु एबसुनि दैदेनगिरिफ्रा। मख'नो गोनांदि थांनाय एप्रिल दानाव मानास नेशनेल पार्कनि मयूरी गेस्ट हाउसआव खुंनाय मिरु एबसुनि मावफुं मेलाव लानाय थांखि बायदियै एबसुनि बानजायनायाव गासै जिल्ला आफाद आरो रायजो राजाफोरनि मददाव बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि 3 गुबै दाबि गामि सायख'नाय, बियाब दानाय आरो बिसायख'थि खुंनायजों लोगोसे 2022, 2023, 2024 मायथाइनि राङारि बोसोराव बांसिन फान्ड हरनाय बायदि दाबिफोरखौ लानानै फैगौ 8 मार्च खालि रायजो नाङै 3 घन्टा धरना हाबाफारि फोसावनाय जादोंमोन। नाथाय बे धरना हाबाफारिखौ एबसुआ बोखांनानै लाफिनबाय। बबेखानि रायजो बेंगिरि आरो आसाम सरकारनि ट्राइबेल एफेयार्स बिफाना बावैसो नटिफिकेशन फोसावनानै BKWSनि गामि सायख'नानै सोसननायनि ड्राफ्ट फोसावनायजों लोगोसे बियाब दाफामनाय आरो बिसायख'थि खुंनायनि जेंनाखौ थाबैनो सुस्रांनो खोथा होदों। बेनिखायनो फैगौ 8 मे खालिनि धरना हाबाफारिखौ बोखांनानै लाफिननाय जाबाय होननानै दिपेन बर'आ फोसावदों। गुबुन फारसे जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय बारग' एनडिएफबिफोरखौ NIAनि जर'खा कर्टआव ट्रायल सोलिनायखौ फोजोबनाय आरो थाबैनो हगारनाय, बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरखौ मेन्टेलि हेरेसमेन्ट होनाय आरो साइकोलजिकेलि प्रेसार होनायखौ बन्द खालामनाय बायदि दाबिफोरखौ लानानै मे दाननिनो 29 अक्ट'खालि दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव क'क्राझाराव मोनसे प्रटेस्ट डेमनस्ट्रेशन एबा खुद्रिनाय दिन्थिफुंनाय हाबाफारि लानाय जागोन होननानै दिपेन बर'आ खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोसावदों। बे सुबुं खुद्रिसारनायनि गेजेरजों गाहाय मन्थ्रि, नखर मन्थ्रि आरो हादरगिरिनो गोसोखांलाय दैथायहरगोन जाहाथे बारग' एनडिएफबि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां मोननो हायो आरो बिसोरनि केसफोरा बोखांजायो होननानै दिपेन बर'आ बुंदों। आरो फैगौ 29 अक्ट'खालिनि बे सुबुं खुद्रिसारनाय हाबाफारियाव एबसुनि गासैबो मावथिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरखौबो बाहागो लानो थाखायबो खावलायदों। करीमगंजआव कौटि रांनि ड्राग्स हमनो हादों। बृहस्पतिबारखालि हराव करीमगंज पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै 4 कौटिनिबो बांसिन हेर'इन जब्द खालामनो हादों। बेजों लोगोसेनो सासे ड्राग्स पेडलारखौबो हमनो हादों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला ड्राग्स कनसाइनमेन्ट स्मागलिं खालामनो हागौ होननानै स्रोद सुलुङाव खौरां मोननायनि उनावनो करीमगंजनि एसपि पार्थ प्रतिम दासनि दैदेननायाव नीलगढ़नि बाइपासआव सिग्रोमनानै सासे ड्राग्स पेडलारजों लोगोसे गोबांथार बिबांनि ड्राग्स कनसाइनमेन्ट जब्द खालामनो हायो। जब्द खालामनाय ड्राग्सखौ नायबिजिरनानै पुलिसा हेर'इन होननानै सिनायथिदों। करीमगंज पुलिसा थांनाय हराव 567 ग्राम हेर'इन जब्द खालामदों, जायनि बेसेना बाजाराव 4 कौटिनिबो बांसिन जागोन। करीमगंज पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला जब्द खालामनो हानाय ड्राग्स कनसाइनमेन्टखौ आबुल खायर मुंनि ड्राग्स पेडलारा AS10F
4531 नम्बरनि गंसे एल्ट' गारिजों मिजोरामनि राजथावनि आइजलनिफ्राय स्मागलिं खालामनानै लाबोदोंमोन। एल्ट' गारियाव मोनसे स्ट्रेट चेम्बार बानायनानै ड्राग्सखौ लाबोखोमादोंमोन। ओरैहाय आबुल खायेरा पुलिस जेरायाव खेंफोरथिनायनि उनाव करीमगंज पुलिसा गुबुन सासे ड्राग्स फालांगिरिखौबो हमनो हादों होननानै मिथिनो हादों। बाक्सा जिल्लानि बेकि दैमायाव सासे उन्दैसानि सह बोखांनो हानाय उन्दैसानि सहखौ 9 बोसोर बैसोनि ताहारुल शेख होननानै सिनायथिनो हादों। मख'नो गोनां दि ताहारुल शेखआ थांनाय 6 सान सिगांनिफ्रायनो गोमानानै दंमोन आरो बिनि सहखौ दिनै बेकि दैमायाव गोजावनानै थानाय थासारियाव बोखांनो हाबाय। जायगानि सुबुंफोरा दैमानि दैयाव उन्दैसानि सह गोजावनानै थानायखौ नुनाय लोगो लोगो पुलिस बिफाननो खौरां हरो। बेनि उनाव पुलिसा जाथायसालियाव थांनानै जायगानि सुबुंफोरनि मददाव उन्दैसानि सहखौ बोखाङो आरो पस्टमर्टेम आनजाद नायनो थाखाय दैथायहरो। रिपर्ट बायदिब्ला साफाकामार गामिनि 9 बोसोर बैसोनि ताहारुल शेखआ दैमायाव दुगैनो थांनाय समावनो दैयाव गबोदोंमोन। बे जाथाय जानाय लोगो लोगो जायगानि सुबुंफोरजों लोगोसे स्टेट डिजास्टार रेसपन्स फान्ड सुंद'यै SDRF टीमा जाथायसालियाव थांनानै ताहारुलखौ नागिरनानै सार्च अपारेशन खालामदोंमोन। नाथाय ताहारुलखौ नागिरनानै दिहुननायाव SDRF टीमा फेलें जादोंमोन। तेजपुरनिफ्राय मोनसे सोमोनांथाव बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। न'आव खामानि मावग्रा सासे लाइमोना बिगोमाखौनो बुथारदों। तेजपुरनि बेसेरियानि मालिजान साहा बागानाव जादों बे सोमोनांथाव बुथारनाय जाथाया। न'आव खामानि मावग्रा लाइमोनजों बुथार जानाय सुबुंखौ उपेन नाथ आरो बिगोमा बुथारग्रा खामानि मावग्राखौ तिरेन थाथि होनानै सिनायथिनो हादों। मिथिनो हानाय बायदिब्ला माबा मोनसे बाथ्राखौ लानानै बिगोमा उपेन नाथ आरो तिरेन थाथिनि गेजेराव नांज्लायनाय जादोंमोन। बे समावनो तिरेन थाथिया गंसे क्रिकेट बेटजों बुग्लिनानै उपेन नाथखौ गोब्राब जखम खालामो। उपेन नाथखौ गोख्रैनो देहा फाहामसालियाव लांनाय जादोंमोनब्लाबो देहा फाहामसालियावनो जिउ गोमायो। ओरैहाय बे जाथायनि उनाव तिरेन थाथिया खारखुमा लांदोंमोनब्लाबो उननि समाव पुलिसजों हमजायो। बबेखानि पुलिसा बे जाथायनि बागै नायबिजिरनो जागायबायब्लाबो तिरेन थाथिया मा जाहोननि थाखाय गावनि बिगोमाखौ खास्रि बिस्रि बुथारखो बेनि जाहोनखौ मिथिनो हानाय जायाखै। रिपर्ट बायदिब्ला तिरेन थाथिया थांनाय 4 बोसोर सिगांनिफ्रायनो उपेन नाथनि न'आव खामानि मावग्रा महरै दङमोन। आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्मआ बाक्सायाव गिबि मन्त्रि पाक्का लामा लुफुंनाय स्किमनि सिङाव सानसेयावनो दोंब्रै लामा अन्थाइ खाम्फा गायसनदों। बाक्सा जिल्लानि 63 नं साफागुरि बिधानसभा समष्टि ओनसोलनि मोनब्रै लामाखौ दिनै गिबि मन्त्रि पाक्का लामा लुफुंनाय स्किमनि सिङाव मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ पाक्का लामानि अन्थाइ खाम्फा गायसनदों। मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ 2,52 लाख रांजों मुख्यमन्त्रि पाक्का लामा लुफुंनाय आसनिनि सिङाव लुफुंनो लानाय 2022-2023 बोसोरनि पुब ओनसोलनिफ्राय खुजेदेवनि देवलगुरि गामि जानानै बाखाजानिसिम 3.60 किल'मिटार गोलावनि आरो 2,64 लाख रांनि राबां BSDCनि मावख'निफ्राय बरगाव नागा चक जानानै फुलगिरि गामिसिम 3.915 किल'मिटार गोलाव पाक्का लामानि अन्थाइ खाम्फा गायसनदों। थिग बेबायदिनो केबिनेट मन्त्रि उरखावगोरा ब्रह्मआ दिनै ओनसोलनिफ्राय दावधारासिम थांनाय लामानि 3 किल'मिटार गोलावनि पाक्का लामा 55.892 लाख रांनि फिन लुफिननाय आरो मुख्यमन्त्रि पाक्का लामा लुफुंनाय आसनिनि सिङाव 21.762 लाख रांजों गुरुमारानिफ्राय खामार दैसासिम 1.20 किल'मिटार लावथायनि पाक्का लामाखौ फिन लुफिननायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों। मणिपुराव दुंहाव थासारिनि थाखाय आयेनारि राहाया गाज्रिसिन महर लादों। आथिखालाव 100निबो बांसिन न' बां सावजाबाय आरो गोबां गारि मटरफोराबो दुथांफोरजों सावजादों। गोबां सुबुंफोरा जोबोद हालाय हाफाय जानांदों। अल ट्राइबेल स्टुडेन्ट्स इउनियन मणिपुरनि दैदेननायाव ट्राइबेल सलिडारिटी मार्च एबा हानजा सुरनायाव दावराव दावसि जादों आरो थासारिया जोबोद गाज्रि जादोंमोन, जायनि थाखाय गोबां धोन सम्पति खहा जायो। मख'नो गोनां दि मणिपुर सरकारा मणिपुरनि मेइतेइ हारिखौ ट्राइबेल मर्यादा होनो थाखाय थांखि लादोंमोन। बेनिनो हेंथा होनानै थाखानाय 40% ट्राइबेलफोरा हेंथा होनानै बुधबारखालि ट्राइबेल सलिडारिटी हानजा सुरनाय हाबाफारि लादोंमोन। बे समावनो मोननै हानजानि गेजेराव बुलाय सोलाय जादोंमोन।
आथिखालाव मणिपुरनि गिबि मन्त्रि बीरेन सिंहआ बिष्णुपुर, सरासानपुर, कांप'क्की जिल्लायाव 144 धारा जाबसिननानै कार्फिउ होयो आरो दुथांखौ नुबानो गावथारनो बिथोन होदों। सानबानि थाखाय मबाइल इन्टारनेटफोरखौ बन्द खालामदों मणिपुर रायजो सोरखारा। आथिखालाव आर्मी आरो पेरामिलिटारि डिप्लय खालामनाय जाबाय आरो गासै सा 9,000 सुबुंखौ आर्मीया रैखाथि होबाय होननानै आर्मीनि पाब्लिक रिलेशन अफिसार के कर्नेल महेंद्र राउतआ फोरमायथिदों। मख'नो गोनांदि कुकी ट्राइबेलफोरा मेइतेइ हारिनो ट्राइबेल स्टेटास होनायनि थाखाय गोख्रों हेंथा होदों। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोंआव थानाय फालसिगुरि गणेश फुजा फोथाराव पायनियार क्लाब फालसिगुरिनि बानजायनायाव खुंगा 22थि रंजालि बैसागु बिदाय फोरबोखौ 20 बैसाग बृहस्पतिबार खालि सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै खुंफुंदों। सालबारि फरायसालिमानि लेङाइ गोरायुं डक्टर बोडोलेण्ड बसुमतारिया गाहाय आलासि महरै बाहागो लादों। लोगोसे सालबारि जिल्ला बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिक्रम बसुमतारियाबो बाहागो लादों। फालसिगुरि गामिनि थागिरिब्लाबो गेवलां मेलनि हाबाफारिखौ बेखेवनानै होनो थाखाय लिंहरनायाव बाहागो लानानै गोजोननाय मोनदों होननानै फोरमायदों। जम्मु काश्मीरनि राजौरी जिल्ला कन्ट्रांका महकुमानि बेन्दोंआव खान्थि ओनसोलाव आर्मी आरो तिउरियानि गेजेराव इनकाउन्टार एबा गावलायनाय जानायाव 2 आर्मी जवाननि जिउ खहा जायो आरो सासे अफिसारखौ लाफानानै गासै 4 जोखोम जायो। आर्मीनि सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला तिउरियाफोरखौ नागिरनो थाखाय खान्दिया ओनसोलाव कर्डन अपारेशन खालामदोंमोन। बे समावनो थाखोमानानै थानाय थासारियाव AK-47 राइफलजों गुलि गावनानै गाग्लोबग्रोयो। जाहोनाव 2 आर्मी जवाननि जिउ खहा जायो आरो 4आ जोखोम जायो। आर्मीनि PRO ले कर्नेल देवेंद्र आनन्दआ मिथिहोदों आरो शुक्रबार खालि फुंनि 8 रिंगाहालागैबो इनकाउन्टार जादों होननानै फोरमायथिदों। डिफेन्स रिसर्च डेभेलपमेन्ट अर्गानाइजेशन एबा DRDO नि सासे अफिसारा पाकिस्ताननि इन्टेलिजेन्स अर्गानाइजेशननि एबा PIO जों WhatsAppआव भिडिअ कनफारेन्सनि जोहै भारतनि माखासे सिक्रेट मेसेजखौ लिक खालामनायनि दैयाव पुनेयाव हमजादों। कालाकुसि मुम्बाइ पुलिस थानानि एन्टि टेररिस्ट स्काउट एबा ATS आ हमदों DRDO नि अफिसारखौ। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला DRDO नि अफिसारा हादरजों फोथायखेबस' खालामदों। बेनिखायनो ATS आ DRDO नि अफिसारखौ एरेस्ट खालामदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।